सिगाङाव मोजां बुंफ्ला आंनि सिगाङाव सादु दिन्थिनानै बियो सिं बेबायदि सेबां गाज्रि लामायाव आगान होबाय। आं माब्लाबाबो साननोनो हायाखैमोन जे मिजिङा जौ लोङो। बे सेंग्रा समावनो जुदि लोङो होननानै आं बे सिख्ला टाइमावनो मोनथियोमोनब्ला नायफिनथारामोन आं बेबायदि हौवाखौ। गोदो सिख्लायाव एसेबां सानोमोन आङो जौ लोंनाय हुदा दा मोनथों, निसा गेलेग्रा मानसि दा मोनथों, जुवारु मानसि दा मोनथों होननानै एसेबां सानोमोन आङो। माथो सिख्ला समनि साननायफ्रानो मोनसेबो जाफुङासै आंहा, गासिबो फैमाल। मिजिंनि सिगाङाव बेसेबां बुंखो आङो आंनो फैसा एसे होआखैयाव आं न'आव थांनो होननानै। गैया, हिनजावा फैसा बिदों बेखौथ' हिनजावनो दाबोसिम फैसाखौ जगार खालामना होनो हायाखै। लोगोफोरजोंसो बेयो पार्टि जायै फैसाखौ उरायहोदों। बिराद दुखु मोनहाबबाय आंनि गोसोआ, बिराद दिखारनांहाबबाय आं। बियो आंखौ जेरैबायदि थक्का होदों, बियो आंनि फोथायनायखौ जेरैबायदि फोथायखेबस खालामदों, बेबायदिनो आंबो बिखौ दुखु होफिननो हायाबा नायबाय था। बियो दुखु मोनहाब आं जिउआव गाबागौमानि थांफिनथारखालाम बे हुवाजों। बाजै, नों बेयाव मा खालामफैदों बाजै? आगै दावखा, जिरायलाय। बाजै, न'खराव माबाफोर जादों नामा? जादों, औ गोबां जादों। आरो दावखा, नोंनि नोंदा मिजिंजों आं आरो माब्लाबाबो थांफिनला। बियो आंखौ दुखु होदों, बियो आंखौ थक्का होदों, बियो आंखौ थगायदों। मा जादों बाजै? आदाया आइनि खोथा लानानै नोंखौ बुदों नामा? नों बुंलाय दावखा, नोंनि आदाया सिगां सेंग्रा समाव जौ लोङोना लोङामोन? बाजै, सेंग्रा समावथ' आं आदाखौ आंनि मेगनजों माब्लाबाबो बिदि जौ लोंनाय नुफेराखैमोन। मालाबा लोगोफोरजों सिरि लोंबाय बायोदां, आं बेखौबा बुंनो हानाय नंला बाजै। ओरैनोलाय आंनि मेगननि नोजोराव आं दिनैसिम नुफेराखै आदाखौ। मा बाजै, आदाया जौ लोंग्रा जाबाय नामा दानिया? बुंनो नांला, जौनि बिफासो जाबाय बियो। दावखा, नोंनि आखायाव फैसा दङ नामा? फैसा दङबा आंनो हरथ'लाय, आं न'आव खारनानै थाहैथ'नोसै। बाजै, नोंनि बायदिनो आंहाबो एखेसो जादों आंनि न'खराव। आं खोन्थायाखैसोमोन। बाजै, आंनि आखायाव दायो थाइसेबो फैसा गैया। नों जेरै आदाखौ नागारनानै ओंखारबोदों, आंबो गोमथाखौ रागा जोंनानै न'निफ्राय ओंखारबोदोंसो। मानसियानो लोङै जायै न'आव फैनायाव थाबायनोनो हाबोलायाखै बुजानाया लेंग्रा जानानै फैदों। आरो मोखां गन्थं सेस दाग जानानै फैदों। मानसियाबो जा गेसाव मोनामखादोंना, बस्था गेसाव। बेनिखाय आंबो रागा जोंनानै ओंखारबोदों बाजै। हनै, बिसोर सानैनि हुवायाबोथ' जुमाय लोंदों होनदोंमोन ना? जानांगौ बिसोर सानैयाबो हुवाखौ गारनानै फैखाबायदां। ओइ, माहाय, नोंसोरबो हुवाखौ गारनानै फैबाय नामा? बेफोरबायदि मदारुफोरजों सोरबा थाफाखोनाय मैला। दरे, नोंबो हुवाखौ गारनानै फैबाय, दावखा नोंबो हुवाखौ गारनानै फैबाय, आरो जों सानैयाबो हुवाखौ गारनानै फैबाय। मा जाबावनांगौ जाखो गामियावलाय? हुवाफ्रा बालुन्दा जाना थाजोबसिगोन नामा? थाथोंहाय, बाल हुवाफ्रा बालन्दा जानानै थायोना रामोन्दा जानानै थाथों, आं नायनो हाथारलाहाय। आयै, गामिनि सानैजों रायखोमाग्रा बुरैफोरा मोनथिबा गामियाव दावराव जाजोबथारगोनहाय सर। आजिखालि गामिफोरावबो बिराद इउटुबार जाजोब्बायहाय। नंगौनि नङानि खामानि गैथारला। नंगौनि नङानि जानला मानला गावसिनि जानाय लोंनाय खिनायखौनो दिन्थिलाबायो। आरो सोरनि हुवाया सोर हिन्जावखौ बुदों, सोर हिन्जावा सोर हुवाजों खारदों, सोरनि फिसाजोआ मा जादों, सोरनि फिसालाया मा जादों, बेफोरखौ एसेल' खबर मोननो नांगौ। दों थांनानै इउटुबफ्राव हगारनानै होयो, खामानि गैला आरो। ओंहाय, आंबो सम मोनसे बे इउटुबारफोरखौ बिराद रागा जोंनो ओंखारो। मालायनि न'खराव हुवा हिन्जाव नांलायदों, गारलायदों, बुलायदों, खारलायदों, बेफोरलाय माथि जानो होनांगौ? इउटुबफोरावलाय मानोथो होनांगौ? लासैसो बदनाम गैयै बदनाम। इउटुबाव मालायनि नांलायनाय खमलायनायखौ होसिगोन, मालाया बदनाम मोनसिगोन, गावस्रा थाखा जासिगोन। लाजिनोबो रोंगौना रोङाथाय? खस्थ' खामानि मावनानै जानो रोङा, मालायनि दावराव दावसि जानायफोरखौ भाइरेल खालामना होनानै मालायनिफ्राय फैसा जायो। नंमारगौहाय, बेलेग हारिफोरखौ नुयो नामा इउटुबफोराव? बेलेग हारिफोरनि निउसफोराव नुयो नामा? सोरबा हुवाया सोरबा हिन्जावखौ लाना खारदोंनो, सोरबा हुवाया सोरबा गावनि हिन्जावखौ गोदोना दानस'दोंनो।
बेफोरखौ बेलेग हारिनि इउटुबफोराव नुयो, जोंनि बर' हारिफोरनि इउटुबावल'सो नुयो। माखासे फिसा फिला बेफोरबायदि केसफोरखौ इउटुबफ्राव हगारनो नांमाराथ'। हारिया मिनिजायोसो, हारिया बदनामसो जायो। हनै नालाय बर' हारियाव हनै बिदि जादों बिदि जादों होननानै। जोंनि बर' हारिफ्रालाय मिनिजायोसो मालायजों नायजानानै। सोरबा माबा मोनसे जादोंबा बेखौ सानैसो बिराद भाइरेल खालामगोन। आमुखाया हनै थैबायनो दैयाव गोलैनानै, आमुखाया हनै सोरबा गथ' गोरलैयावनो बिफाया गावथार जाबायनो, बिदि होननानै बा इउटुबारफोरा फैसा गावसिनि बारा मोनगौबा जा नायफ्लासिगोन। एमएलए मन्त्रिफोरनि नाम लायै लायै बिसोरखौ नायनांगौ, बिसोरनो सुबिदा होनांगौ, बिसोरनो माबा माबि खालामनांगौनो, न' होनांगौनो, मा होनांगौ सानैसो बिराद भाइरेल खालामसिगोन। गैला, बोसोरसेनि उनाव बेफोरो गोमोरलांजोबसिगोन। साननैसोल'हाय जोंनि बर' हारिफ्रा गासैबो गरमा साननैसोल'। ओरैनो मिसा मिसि साननैसोआवनो बरनामाजों बर' हारिया हनै बिदि होननानै गैला, गोमोरा थासिगोन उनहालागिबा जेबो मोनला। दे बेफोरखौ बाद होदो। जायखि मावनानै जाया मानो, जायखि भाइरेल खालामजाया मानो, जायखियानो जालांबाय थाथोंसै। दा जों गाव गावनि सिन्ताखौ सानदो, जों दा मा खालामनांगौ, दायो जोङो बबेयाव थांगोन। जेरावबो थाङा। आंहा मोनसे आइडिया फैदों। नोंनि आइडियाया मा जाथावगौ देलाय? सोरांस्रि, ओइ खनसे जों सानैजों खारनायाव दे नोंनि आंनि हुवाजों मिलायनानै इउटुब चेनेल खुलिदोंमोन ना, बिसोरो दालाय जों सानैखौ होआखै, भाइरेल खालामाखै। बिसोर सानैया गोमादों होननानै दालाय जोंखौ इउटुबाव होआखैमोन। बे बारावबो बिसोरो जोंखौ बेबायदिनो खालामनो हाखागौ। बेनिखायनो जोंनो एडभान्स खालामग्रोनोसै दे। जों मा खालामनो हानो? आं मिथिगौ जोंहानि मिजिङा आं सानैसो गैयाब्लानो थानो हाया बियो। बारा दा नेबाबो मोनाबाना बियो। सोर मानसिखौ लिंहरनानै भिडिअ खालामना हगार होगोन बियो दानो। जोंनि हिन्जावफ्रा खारबाय होननानै बिसोर जोंखौ बदनाम होगोन ना, बिनिखायनो बिसोरनिफ्राय सिगां जोंनो दे इउटुब चेनेल खुलिनानै जोंनो बिसोरखौ बदनाम होग्रोनोसै। नाथाय बाजै, जों बिसोरखौ मा बदनाम होनो? आइडिया दे सोरांस्रि, नों बेयाव जिरायफैलाय। आंनियाव इउटुब चेनेल खुलिनाय दंखायो। बिसोरो जौ लोंग्रा ना, जों साफ्रोमनि हुवाफ्राबो जौ लोंग्रा ना, बिसोरखौ जौ गारहोनोब्ला मोनसेल' आइडियासै। नोंसोरो साफा भिडिअ'आव नुजानांसिगोन। आं नोंसोरखौ भिडिअ खालामगोन आरो नोंसोरो हुवाफोरनि खोथाखौ लानानै सोर मा बुंनो गोसो बुंदोल', ओमफ्राय भिडिअ'खौ हगारना होनोसै, हुवाफ्रा मेगन साथों। दे आं गोग्गाव बुंखागोन दे। नंमारगौ, बेबायदि खालामबासो आंनि हुवाखौबो आं मोजाङाव लाबोफिननो हासिगोन। दे नोंनिफ्राय जागायजेनसिगोन। हुवाखौ मेगन साहोनायनि मा बुंनो गोसो नों बुंदोल' दे। आं केमेरा अन खालामसिगोन। आं 3 बुंनाय लोगो लोगो नों डायलगखौ स्टार्ट खालामबानो जाबाय। 1 2 3। खुलुमबाय, आंनि मुङा ददे। रायजो राजा नोंथांमोन, जोंनि भिडिअखौ नायगिरिफोर। गाबनो ओंखारो आंनि दुखु दाहाखौ आं गोसोखाङोब्ला गाबनो ओंखारो। रायजो राजा नोंथांमोन, मिजिं होननाय सासे सेंग्राया आंखौ थगायफ्ले हाबा खालामबाय, जौ लोङा तास गेलेया होननानै। दा हाबा जाखांनायनि उनावसो आं बिनि गुबै महरखौ नुनो मोनबाय। अब्लाबो आं जेबो सानाखैमोन, रायजा बुजाब्लाबो दङमोन, नाथाय बियो आंखौ न'निफ्राय होखारहरबाय। रायजोफोर, आं दा बबेयाव थांनो? आं दा माखौ जानो? आंहा जेबो राहा लामा गैला। रायजो राजाफोर, आं खावलायो, आंखौ सोरबाफोर जुदि अनखाङोब्ला, सोरबा जुदि सेंग्राफोरा सिख्ला गोसो थोनाय मोनाखैब्ला आंखौ लाना थांनो हागोन। आंहा लोगोजों संसार जाहैसिगोन। थेवबो आं बे हुवाजों संसार जानो हाला। ओइ, मारै जाखोहाय? ओइ, अभारद्राय एक्टिं जाबाय नामा आंनिया? आंनि बुंनाया मिजिंखौ गाबहोनो हागोन ना हायाहाय? बरिया, मिजिङा नुबा फाग्ला जादावसिगोन बियो। देहाय, एबार सोरांस्रि नोंनिसो। दे, ददेहाथ' मालाय जाखांबाय। दे सोरांस्रि, बे बाराव नोंनि। खुलुमबाय रायजो राजा, आंनि मुङा जाबाय सोरांस्रि। आं दिनै रायजो राजानियाव बेखौसो सोंनो नागिरो, हाबा जानाय महिलाफोर, नोंथांमोननि हौवाया जुमाय लोङो ना लोङा, ड्राग्स जायो ना जाया, तास गेलेयो ना गेलेया, खोन्थाहरलाय। आरो सेंग्रा सिख्लाफोर, नोंसोरनि आइ आफाया जुमाय लोङो ना लोङा, आरो बिमा बिफाफोर, नोंसोरनि गथ'फ्रा, नोंसोरनि फिसाजो फिसालाफोरा जौ लोङो ना लोङा, खोन्थाहरलाय। बेफोरबायदि जौ लोंग्राफोरखौ
आरो थाखा फैसा गारनानै तास गेलेग्रा हौवाफोरखौ माबोरै फोसाबनो हागौ? सोरहाबाफोर माबाफोर राहा दङ? सोरहाबाफोर माबाफोर बुद्धि दङ? आंनो फोरोंहरलाय। मानो होनोब्ला आंनि हौवायाबो जोबोद जौ लोङो, तास गेलेयो। बेनिखायनो आं दिनै आंनि फिसायखौ गारनानै आं फैबाय। हाबा जानाय हिन्जावफोर, नोंसोरनि फिसायफोरा जौ लोंनानै नोंखौ बुफैब्ला नों सहायनो हागोन ना? नों मा खालामनो सानो जेब्ला नोंनि फिसाया नोंखौ बुफैयो? नोंनि फिसाया नोंखौ बुयोब्ला नों फिसायजों बुलायफाफिनो? ना नोंनि फिसाया बुयोब्ला नों गाबनानै थायो? ना नोंनि फिसाया जौ लोंनानै फैयोब्ला ना नों नोंनि फिसायखौ बुजायो? सोर मा खालामो? आं हले आंनि फिसाया जौ लोंनानै फैयोब्ला आं आंनि फिसायखौ बुजायो। नाथाय आंनि फिसाया आंनि बुजायनायखौ फंसेबो मानिया। बुजायै आं अहानाय मोनबाय। बुजायबाबो मानियै हौवाफोरखौ गारनाया मोजां ना जौ लोंनानै सानफ्रोमबो बुजाबाय थानाया मोजां? बुजा गावखौ खहा खालामना लानाया मोजां ना बबे मोनसेया मोजां? नोंथांमोना मा बुङो? आं हले हाला। आं हले आंनि हौवाजों आं थानो हाला। बेसेबां बुजानो? ओइ देरहा, नों आंखौ मोनफिननो लुबैयोना लुबैया? नों नोंनि फिसाजोखौ मोनफिननो लुबैयोना लुबैया? नों जुदि हिन्जाव आरो फिसाखौ मोनफिननो लुबैयोब्ला नों जौ लोंनायखौ गारदोसो। देरहा, आरो जुदि नोङो जौ लोंनायखौ गारनो हायाब्ला, आंनि सिगाङाव साननैसोल' मोजां जानानै दिन्थिफ्लायोब्ला, मोनथिखा आंनि गोदोनि एक्सआ दंखायो, आं बेजों खारखागोन। बरिया सोरांस्रि, बरिया। जादोंना आंनि बुंनाया? बिराद मोजां जादों, बिराद मोजां। बे बाराबा देरहाया सोलायखाथारगोन, खोथायानो गैया। दे दानिया दाउखा खोन्था, आंथ' बबे खोथाखौ बुंजेनबावनो? ना नोंनि नोम्मानि खोथाखौ बुंनो ना नोंनि नोम्फानि खोथाखौ बुंनो? खनबेसे लांखो नों आंखौ? खनबेसे आं बोखाफिनजाखो? खनसे नङा, खननै नङा, 1000 बारानो जादों होनब्लाबो लस गैया। थेवबो जों सानैनि मोजां मोननाया गोथारखायनो जोङो लालायखाबाय। नाथाय दा नों मा महर दिन्थिखो? नों जौ लोंनानै मालायजों बुग्लिजालायनाय बेबायदि अबस्था। आं नों बायदि हौवाजों संसार जानो हानाय नङा। संसार जानो हाला माने गोमथा, आं हले नोंखौ नागारखानोसै। आं दा नोंखौ नागारनानै बेसेबांबा गोजान जायगायाव दंफैयो। नै आंनि खिथु उन सेंग्राफ्रानो सेंग्राफोर आंखौ बेसेबां सिख'लायनो नागिरदों। आं थेवबो नोंखौ सोलायगौबा नेनानै बिसोरखौ चान्स होआखै। नों जुदि सोलायाब्ला नै आं बिसोरजों खारफानोसै। नों आं खिथुबो मोननाय नंला। हामथारबाय दे दाउखा, जाबाय दे। दे दाना आंल'सै। सोरांस्रि, दाना नोंनि मबाइलजों आंखौ खालामदे दे। हेलौ डार्लिं, सना, आं दाखालै नोंखौ जोबोद रायहरफ्लांबाय। आं नोंखौ रायनानै आं माब्लाबाबो गोजोनै थानो हायाखै। आंनि फिसाया आंखौ सानफ्रोमबो रायो, बुयो, जौ लोङो। आं बेबायदि हौवाजों संसार जानो हाला। आं बेजों थाफाजाबनोनो हाला। आं बेजों हराव उन्दुजाबनोनो हाला। ओरैबायदि गेसाव मोनामो, बस्थायासो गोथावसिन मोनामो। सना, आंखौ हाबा जाखानाय होननानै आंखौ मुगैयाब्ला नोङो आंखौ लांफैनो हागोन। आं नोंजों दानो थांनो राजिसै। ओहो नङा सना, आंहा दाबो गथ' सासेबो गैया। आंनि हौवाया आंनो गथ'खौनो होनो हाया। बेनिखायनो आङो नोंजों थांनोसै। आंखौ लांफैदो। बरिया जोमै, बरिया जोमै, जाबाय दे। भिडिअ'खौ हगारनोसैल'। बे बार जोंनि हौवाफ्रा खिथुआव गरम जाजोबसिगोन बियो। भिडिअ'खौ हगारखांनायनि हौवाफ्रा नुबाथाय फाग्ला जाजोबसिगोन बियो। ओइ खोनासंलाय लोगोफोर, दिनै रावबो न'आव थांनो मोना दे। जोङो दिनै सानसे बेलेग जायगायाव थाहैनोसैथ'। हौवाफ्रा मा जायो जोङो नायगोन। साल्ला, न'खर थानानै जुमाय लोंग्रा बिसोरो न'खरखौ साननो रोङा, जौखौसो साननो गोरों जादों बिसोरो। बिसोरखौ साननैसो बालन्दा खालामनानै दोनथ'नांगौ। मा जायो बिसोरो साला। हिन्जावफोर गारनानै खारनायाव जौ लोंनायखौ सोलायनो रोंना रोङा बिसोरो नायनि। थौ साननैसो जोंहानि न'आवनो थाहैथ'नोसै। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'खौ नायनानै जोंखौ गाज्रि दासान्दै। आरो जोङो हौवाखौ गारथाराखै आरोना। जोंनि हौवाफ्रा बिराद मदारु जाजोब्बायना, जौ लोंग्रा, तास गेलेग्रा, बिराद निसायाव गोदोना थाग्रा जाबायना। बेनिखायनो जोङो हौवाफोरखौ सोलायनो थाखाय दसे सम खारथ'दोंसो आरोना। जों थांफिनगोन। हौवाफोरखौ सोलायगौबानोसो जों खारथ'दों। गाज्रि दामोन दे लोगोफोर।
आरो दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबावसै दे लोगोफोर। दे आरो गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ नेनानै थादो लोगोफोर। बाय बाय।